Halo लोगोफोर बरायलायबाय बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअआव लोगोफोर दाबायदि बेलासे समावहाय बिराद मा जागोन मा लोंगोन मोनलाबायो बेनिखायनो आं सानबाय मा मेथाइ बानायनानै जानो मा जायो मेथाइयाबो मिथिया जायखिजाया मेथाइ बानायलाबायनानै जानो आरोना नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम ब्रेड मोननै दावदै दैनि लाबाय आङो नै ब्रेड को दसे सोमनानै दोनथ'नोसै नैबे आटाखौबो होनोसै एसे आखायावहाय नै थाव फुननानै लाबाय आङो बिदिनो मेथाइखौहाय लागायखांनानै लाबाय आङो ओमफ्राय दा एवनोसै आरोना थावखौ गुदुं बानायनोसै थावा नै गुदुं जाबाय दा हरना लानोसै आङो नै लोगोफोर आंनिया मोनखांबाय बिराद गोथाव नुबायना नै आसारबो एसे लाबाय ओमफ्राय गाइखेर साहा एसे लाबाय ओमफ्राय नै मोनजोब्बाय आरोना जानोसै आं दा लोगोफोर नै आंनिया जाग्राफ्रा मोनजोब्बाय आं जानोसै आरोना नै आसार फोननानै जानोसै बरिया बिराद गोथाव जादों नोंथांमोनाबो न'आव बानायनायनानै जानाय नायदो बेबायदि बेलासि टाइमाव बिराद मा जागोन मा लोंगोन मोनलाबायो नालाय ओंखायनो आं बानायब्रबनानै जाथारबाय आरो गोसोखांब्रबनानै बिराद गोथाव जादों
जाखांजोब्बाय आङो दायो थ' बेखिनियानोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम थ' बाय बाय